हांसो मोनबाय जोंहा हांसो हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअआव जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे ओमफ्राय मादैया नै जों लागो क'क्राझार मागुरमारियाव मेलायाव थांनो नागिरदों सनाफोर मेलायाव बिमा फिसा साथामजों मेलायाव थांनानै एसे दाउदै खेला दाउ खेला गेलेहैनोसै सनाफोर मोना मोना दा नायदो एसे मेलाखौबो देखायनोसै आं जेरावबो थांनाय जायाखै दिनै दखानबो गैयामोन नालाय सनिबार ओमफ्राय थांसै आरो मेलायाव बिमा फिसा साथामजों दा नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो आंनि भिडिअआव मा मा नुयो गारियाव गाखोबाय मादैया ओरैहाय टाउनजों ओइयाव हनै आदार उखैदोंनो आदार सोहैनो एसे आंहा बेवाइनि दखानाव फैदों बेवाइखौ सिनायबावा ओमफ्राय लाबोद' ओरै जानोसै आंहा नोंस्रा माबा माबि जाखांबाय आं हारसिंसो बियो गावस्रा सेलायबावबाय फैखागोनसो मेला मोनबाय नै जा थाबायगासिनो मेलायाव मानसिफ्रा बेसेबां बिहिर नै नोंमारगौ गोदोना मार बिराद गिदिर मार लोगोफोर मेलाया खर'जों खर'आ जामारदों गाजां मेलाया मा मोनखो आयो आजादथिखौलाय एसे आयो मालाय माबेसे दाउआ माथाम आयो आंलाय नुवाखै थैगोनहाय बिराद मोनबाय मालाय नायलो बिया मेला होदों मालाय साबेक्सेलबो दं सालो ओइ मा मेला होग्रा सालुबो होना माबो होना सालो 10 थाखा सालो 2 नाम्बाराव होलायबाय आं नै 2 नाम्बाराव जाना जाया आजाव सनाफोर हांसो मोनबाय जोंहा हांसो नैहाय जोंहा बिदि मोनबाय लस जायासै नै लोगोफोर 10 थाखानि 15था मेगि पेकेट मोनबोबाय ओमफ्राय हांसोखौ खानानै दोनबाय नै सनाफोर मैयाहाय मेलायाव हांसो मोनबोदोंमोन ना बेखौहाय जोंहा जानोसै ओमफ्राय माखासे भिउवार्सफ्रा मैया लोगो मोनना होनदोंमोन हांसोखौ खुमब्राजों जा ओमफ्राय उन्दैफ्रा खुमब्राखौ बिराद जानो बायोना बेखायनो दा हांसोखौ आलुजों जानाय जायो ना मायो दा नायसै सनाफोर मोनदों आरो मासे थांनाय जानोसै मादैया संनानै
नायलांबाय थादोल' नोंसोरो दा मारै मारै सङो जोंहा हांसोखौ सावनानै फुबाय आदुमब्रा बिलाइजों लोगोफोर सावखांना बिदि आदुमब्रा बिलाइखौ फुनांगौ गां गोरलै मैलाफ्रा खारजोबो जा मेजेम दङ हांसोआ एंजब्ब हांसो बेदर सनाफोर मादैया हांसो बेदरखौ एवबाय बे मादैया हांसो बेदराव जाबाय एवनाया बांद्रायद्राय एवथारलाङो दै होबावगोन दै होनानै गोबाव रुनोसै हेल' सनाफोर नै मादैया जानायाव फिर लोगो हमफिनलायबाय मैया मेलायाव मोननाय हांसो खेलालायनो हांसो खेलायाव मोननाय हांसोखौ ओमफ्राय माबाजों जाबायहाय आलुजोंसो ग्रेभि संनानै फिसाफ्रा खुमब्रा जानो बायो मानोथाय ओमफ्राय सनाफोर बिदिब्ला आंनि दिनैनि जानायनि भिडिअखौ सोर सोर जानाय नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो मादैया जानाया आक्रमन जानोसैलाय सुरु नै मेजेम दंलायो ओमफ्राय नैबे मैथा सनाफोर मैथा ना दिनै बासानि ना फिथिख्रि फाजा एवनानै जाबाय जोंहा बरिया गोथाव जाखादों नै ग्रेभिया थाव बरिया लुगैनो हाथारलालै मादैया दिनै बासानि ना दा 12टानिफ्रायनो गारि घरा बन्द जागोन बेखायनो आङो बाजार हैला दिनैबो साननै रेस्ट मैथा नायाबो ना सिंगिसो नै लोगोफोर फासि सानाय ना नांदोंमोन ना एसे दिनै फासानि ना नै ना फिथिख्रि फिसाबाबो मोनजाबाय फैसा गांलाब गांथाब फैथारसिगोन जोंनाव बासानिबा ना फिथिख्रि जानांगौनो मालाय बाङालिफ्रा जै सेलायलायो ना फिथिख्रि बाजाराव हात गोलैला गोलैलि फालथुसो गेलेबाबो मोनाब्रा थैगोनसो बेखौबो फिसाजो उन्दैयासो मोनदों आंनाथ' दिनै गेलेबाबो जाया दिनैलायनो मैया बानलु थफसिया बिराद गोथाव मोदोमलायदों गोथावथार जिबायदि मेला गेलेनो मोनथारो मानसिफ्रा थांखादों जों फैबा थांनायनिसो सुरुबाव जों 7टायाव फैदोंना 7टाबासो मालाय थांदों जोंहालाय मा न'आवबो गारि गैया मा गैया
बिमा फिसा बेटारिजोंसो थांबा मालाय गारि गोनांफ्रा गोसोबायदि आजादि माथो होनना गोरिब मानसि उफाय नाय जाब्रा लुबैथारलै उन्दैफ्राथ' जाया नालाय मैथाखौ जों बोराय बुरै सानैल' संदों गोथावानो थैगोनसो सयथिबो बे हांसो मासेखौनो 1000 फैसा गारबाय 1000नि बारासो थांदों आं हिसाब खालामाखै बोरायजों रायजानो गिदों आं खोन्थाया खोनाबाय अबावबासोदां इन्टारेस्टआव गारबाय आरो मोननाय मोनैयालाय बाट गारनो लुगैयो गारनांगौबो मानो मालायनिफ्रायल' लाबाय थानो आंबो मालायनो होनांगोन ना 1000नि मानै मोनोमोन मानो आंहा माखासे इन्टारेस्ट मोनबाय खोनामारदों 1000नि मानै मोनोमोन 500 थाखाया इन्टारेस्टआव थांबाय 500 थाखाया मोनजाबाय माथो जाखो इन्टारेस्टखौबो मालाबा बायनानै लानांगोन ना गावखौ जि लिंदोंमोन थांथाराखै दाना मेलानि बै सोरखि खाथानि नाम्बारफ्रा बुरजा बुरजा जाबायहाय फोनां बिराद थान जाथारबाय आगोलथ' जों बिराद मोनो कालि फुजायावथ' आयौ लाख'लायनो हायामोन जों दाव बासन हा गोसाथार मोदै गबाय जाजाबथारगोन आं मेलाफोरखौबो एसे सम सम होनांगौहाय मेलाफोर होबाबो इन्टारेस्ट जायो बिदि खेला होबाबो सोरबाफोर गैयै मानसिफ्रा मेला होना एसे एनै मोनबायना जों थाइसे थाइनै गारहैलायबाय रावबोथ' बारा गाराना जायहा जेसेबांखिनि अजन दं बेखौल'सो गारगोन सोर गारलालाबायनो होमबाना समान राननानै जानाय जायो आरो जेबो इनकामानो गैला गोलोमजोब्बाय आं बानलु गोसाथार